क'क्राझारनिफ्राय धेमाजि आरो क'क्राझारनिफ्राय सिलिगुरि थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि हान्थामेला बिफाननिफ्राय थाबैनो गारि खारनो हानाय बायदि खालामना होनाय जागोन। बिटिआरनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा नरेन्द्र नार्जारिनि बाहागो लानायाव दिनै बिटिआरनि हान्थामेला बिफाननि बानजायनायाव दिनै क'क्राझार डिटिअनि मावखुलियाव गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि डिटिअफोरजों गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो गोदानै जयेन जाफैनाय तिनिसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लानि एमबिआइ रिजु गगै आरो बर'नि गिबिसिन रिमजिम स्वर्गियारि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों चिरां जिल्लायाव गोदानै जयेन जाफैनाय रिमजिम स्वर्गियारि बिथांजों लोगोसे रिजु गगै बिथांमोनहा बिटिआरनि सिङाव खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों। मा फोरमायनो सानगोन दिनै जिहेतु बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि गोजौ अफिसारफोरखौ लानानै दिनै बाहाय सावरायनाय जाबाय। दिनैहाय क'क्राझारनि जइन्ट कमिशनार ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि बे अफिसाव बिटिआर प्रधान प्रमद बर' सारनि मोनसे निर्देश माने मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ कनफारेन्स डिपार्टमेन्टेलि कनफारेन्स खुंनानै गासिबो अफिसारफोरखौ लानानै समस्याफोरखौ बुजिलानो थाखाय मोनसे कनफारेन्स लांनो निर्देश होदोंमोन। बे हिसाबै दिनै आं ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि कनफारेन्सखौ खुंदों आरो बेवहाय नुजाथिदों जे जोंनि बे ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि जइन्ट कमिशनार बिथाङाबो दंमोन आरो जइन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे डिटिअ मोनब्रै डिस्ट्रिक्टनि डिटिअ आरो अफिसारफोर जमा नांनानै जों बे कनफारेन्सखौ मोजाङै जों फोजोबदों आरो बेयाव जों गोबां माने रायज्लायदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों समस्याफोर जेरै डिटिअफोरनिफ्राय जों मा समस्या दं मा समस्याखौ सुफुंबा जोंनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौ जोङो मा आवगायलांनो हागोन आरो जोंनि बे रिभिनिउ कालेक्सन जोंनि बे डिपार्टमेन्टआ जाबाय पाब्लिक सार्भिस आरो रिभिनिउ कालेक्सन खालामनाय। जों मारैहाय जोङो मोनसे टारगेट होयो जोंनो जेनेबा बोसोराव टारगेट होयो बे टारगेटखौ सुफुंनो थाखाय जोंनि मावनांगौआ मा आरो जों मा बिथिंजों थाङोबा जोंनि टारगेटखौ सुफुंनो हागोन जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि अफिसारखौ लानानै जों रायज्लायदों। मोजां जादों रायज्लायनाया आरो जोंनि बे ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव ट्रेन्सपर्ट सार्भिस बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस बे बिथांमोनाबो बिथांनि OSD बिथांमोनाबो दंमोन आरो जों ट्रेन्सपर्ट सार्भिसनिफ्राय जोङो गोबां देग्लाय माने मोजां माबा खालामदों सार्भिस होनो सानदों। दा जोङो खम दिननि गेजेरावनो कार्बि आंलंसिम एसि गारि जोङो होगोन आरो गंनै बेयाव कार्बि आंलंसिम होनाय जागोन आरो बिनिफ्राय सिमेन्ट सापरियाव बर'फ्रा दङ बिथांमोनाबो जोंनि क'क्राझाराव फैनो थाखाय गोबां उसुबिदा जायो। जोंखौ बिथांमोना माने फोरमायदोंमोन आरो रिकुवेस्ट खालामदोंमोन आर'ज बिलाइ होदोंमोन आरो बे हिसाबै जोंनि बिटिआर प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथांनि अनुरद आरो बिथाङा आंखौ बिथोन होदों जे सिमेन्ट सापरियावबो गारि होनायनि थाखाय आरो बे हिसाबै जों एबार गंनै गारि सिमेन्ट सापरिनिफ्राय होनाय जागोन। क'क्राझार होनाय जागोन आरो कार्बि आंलं टु क'क्राझार आरो बिनिफ्राय आरो गारि थागोन बेखौ जोङो सिलिगुरियावबो होनाय जोङो मोनसे डिसिसन लानो नागिरदों आरो बेखौ जों दाबो फाइनाल खालामाखै। जों रायज्लायनानै खालामगोन। थिग बिदिनो जों दिनैहाय गोबां जोंनि बे ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौ गोदान मोनसे रुप होनो थाखाय जों गोबां माने सावरायदों आरो डिसिसन लादों। बेखौ जुदि जोङो डिसिसन लानायफोरखौ मावनो हायोबा निस्सय जोंनि डिपार्टमेन्टआ मोनसे सिनारियाव फैगोन। थेंक इउ सार। ডিজিটাইজ হৈছে যাতে মানুহে ঘৰৰ পৰা কাম কৰিব পাৰে, অফিসত যাতে আহিব নালাগে, অফিসত যাতে কোনো ফুটফলছ নাথাকে এইটো সিস্টেম হৈ গৈছে। পাব্লিকে এই সিস্টেমটো নিজৰ ঘৰৰ পৰা সুবিধাটো ল'ব পাৰে। সেইখিনি আমাৰ কথা আৰু আমি এনেকা মানে কি কয় এনুৱেল কনফাৰেন্সটো আমি কৰি থাকিম। আমাৰ অনাৰেবল চিফ ছাৰে এইটো আমাৰ এডভাইচ দিছে, সেইমতে আমি কৰি থাকিম। সদায় মিটিংটো কৰি থাকিম। ডিপাৰ্টমেণ্টেল এক্টিভিটিজ আমি আলোচনা কৰিম। ক'ত আমাৰ কি প্ৰব্লেম আছে, ক'ত কি এৰিয়া আছে, এভৰিথিং আমি ওলাইখিনি স্মুথলি যাতে আমাৰ ৰেভিনিউ কালেকশ্যনটো ফুলফিল্ড হয় সেইটো আমি চেষ্টা চলাই যাম। দেখিছোঁ ছাৰ বৰ্তমান লাইচেন্স হওক DL হওক RC হওক চব ডিজিটাইজ কৰিব লাগে বুলি নিৰ্দেশ দিছিল। হয় হয়, কিমান সফলতা হৈছে ছাৰ? কিমান সফলতা হ'ব পাৰিছে বৰ্তমানলৈকে? অক্টোবৰলৈকে আছে এইটো হেৰি হ'বই, ছাকচেছফুল হ'বই। আৰু কিমান পাৰ্চেণ্টেজ এইটো মানে আপুনি দ্বিতীয় পৰাই মানে হেৰিটো ল'ব লাগিব, কাৰণ এইটো মোৰ অফিচৰ আণ্ডাৰত নহয়তো। ধন্যবাদ ছাৰ। থেংক ইউ। ডিব্ৰুগড়ৰ হয়। মই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত জইন কৰিছোঁ। 15 দিন হৈছে মোৰ জইন কৰা। ইয়াতে আহি মোৰ ভাল লাগিছে। ধুনীয়া, কোকৰাঝাৰ ধুনীয়া হয় আৰু পাব্লিকখিনিও বহুত যথেষ্ট আণ্ডাৰষ্টেণ্ডিং হয়। আগতে যদি কিবা প্ৰব্লেম পাইছিলে মই আহ্বান জনাম, যিকোনো কাৰণত হ'লেও আহিলে হ'ল আমাৰ ইয়াতে, আৰু বেলেগ একো প্ৰব্লেম নাপায়। আমি একদম ফাষ্ট ছাৰ্ভিচ দিবলৈ সদায় ট্ৰাই কৰি আছোঁ আৰু কোকৰাঝাৰৰ আগৰ পৰাই ট্ৰাই কৰি আছে। আৰু ময়ো পূৰা ইয়াতে যাতে পাব্লিক যাতে ইয়াত সুখী হওক, সিহঁতে ৰুল ফ'ল' কৰক আৰু সিহঁতে যাতে একো হেৰাছমেণ্ট নাপাওক, মই তাৰে ট্ৰাই কৰি আছোঁ। কেনেকুৱা লাগিল আজি প্ৰথম
EM ছাৰ বা অফিচাৰসকলৰ আজি আলোচনা কৰিব পাই হয় হয় আজি BTR অঞ্চল আহি পেলাই কেনেকুৱা হয় হয় BTR অঞ্চলৰ আহি পেলাই মই যথেষ্ট লাকি ফিল কৰিছোঁ যে মই ডিব্ৰুগড়ৰ হয় একেবাৰে অসমখনৰ একেবাৰে ইমূৰৰ পৰা সিমূৰলৈ আহি পাইছোঁ কিন্তু ইয়াতে মানুহখিনি যথেষ্ট মানে বহুত ফ্ৰেণ্ডলি হয় আৰু ইমান ফ্ৰেণ্ডলি হয় তো ময়ো মোৰ ফালৰ পৰা যথেষ্ট ট্ৰাই কৰিম ছাৰ্ভ কৰিবলৈ আজি মই লাকি হয় যে ফাৰ্ষ্ট BTR কনফাৰেঞ্চত মই কোকৰাঝাৰে হোষ্ট কৰিছে আৰু মই কোকৰাঝাৰৰ MVI হয় মই লাকি ফিল কৰিছোঁ থেংক ইউ বাইদেউ থেংক ইউ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन